खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयखौबो सोरजि द क्रिएटिविटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनैहाय दासिमनि मोननैसो गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जादों। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन, लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लानो थाखायबो गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो दासिमनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननो फोरमायथिनानै होलांदिनि। उदालगुरि जिल्ला कमिटि BPFनि बानजायनायाव BPFआ दिनैहाय दुर्गादास बर'नि नमिनेशन होनायखौ लानानै गोबांथार रायजो राजाफोरखौ लानानै रेलि खालामनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि 2024 मायथाइयाव जानो गोनां MP बिसायख'थिया सिगाङाव आरो साननैसोल' सम दंसै, जायखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा राफोद खालामनानै गावबागाव राजखान्थि दोलोफोरखौ मेल मिटिं लाबाय थानाय बायदिनो दिनैबो फिन नमिनेशन गथायनाय हाबाफारियाव BPFनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङाबो बाहागो लाहैदोंमोन, जेराव दुर्गादास बर'नि नमिनेशन गथायनाय हाबाफारिखौ नोजोर बोनानैनो BPF उदालगुरि जिल्लाया मोनसे गेदेरथार रेलि हाबाफारिनि गेजेरजों नमिनेशनखौ गथायनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों, जेराव BPFनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङाबो बाहागो लानानै रायजो राजाफोरखौ साबायखर बावदों होननानैबो मिथिनो मोननाय जादों। देग्लाय 2024 मायथाइयाव जानो गोनां MP बिसायख'थिया सिगाङाव आरो साननैसोल' सम दंसै, जायखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा गावबागाव राजखान्थि दोलोफोरखौ राफोद खालामनांगौखौ नोजोर बोनानै जयनिं हाबाफारिफोरखौबो सम सम लाबोबाय थादों आरो बेखौ खाबु लानानैनो गुबुन गुबुन राजखान्थि दोलो आफादाव थानाय सोद्रोमा दैदेनगिरि बिथांमोनहाबो गावबागाव राजखान्थि दोलोफोरखौ थि खालामनानै लानानै सायख'नानै गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोराव बास्लायलांबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। थिग बेबायदिनो दायो आरोबाव मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला BPF राजखान्थि दोलोनि एबा गरामारि प्राइमारि इउथ BPFनि लेङाइ आफादगिरि असिनि बर' बिथांखौ UPPL राजखान्थि दोलोआव आखाइ हमफैयो होनना मिथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसेनो बे ओनसोलनिनो बारग' चेयारमेन बाबुराम बसुमतारी आरो गोबांथार लाइमोनफोर आरो आइजोफ्राबो MP बिसायख'थिनि सिगांनो UPPL राजखान्थि दोलोआव जयनिं जाफैदों होनना मिथिनो मोननाय जादों, जायखौ नोजोर बोनानैनो दायो UPPL राजखान्थि दोलोनि थाखाय बेफोरो मोनसे मुलाम्फा जागासिनो दं होननानैबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों गोबांफ्रानो बुंथिलायबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। चाइनायाव मोनसे जोबोद गेदेर बांग्रि। बे बांग्रिया गुबैयै दहाय फुंनि 7:50 जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे बांग्रिया गुबैयै चाइना हादोरनि ताइवान होननाय मोनसे सोहोराव जादों, जाय सोहोराव थांनाय 25 बोसोरनि उनाव बियो देरसिन बांग्रि होननानैबो मिथिनो मोननाय जादों, जेराव दिनैनि बे बांग्रि मावनायाव गासै 9 जन सुबुंफोरा दासिमाव थैबाय होननानै खौरां मोननाय जादों। बेनि अनगायैबो 80निबो बांसिन सुबुंफोरा दायो जोखोम जादों होननानैबो मिथिनो मोनदों आरो बेनि अनगायैबो गासै 500निफ्रायबो बांसिन सुबुंफोरा गुबुन गुबुन जायगायाव गोमानानै दं होननानै खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बेनो थांनाय 25 बोसोराव बांग्रि मावनाया चाइनायाव बयनिख्रुइबो देरसिन होननानै मिथिनो मोननाय जादों, जाय बांग्रिया दायो 7.2 स्केलजों मावदों होननानैबो मिथिनो मोननाय जादों, जायखौ लानानै दायो फैबाय थानाय समाव सुबुंफोरा सांग्रांथिखौ नोजोर बोनानै सरकारा गोबांथार सांग्रांथि होनायखौबो नुनो मोननाय जादों। NDAनि बिजाथि जयन्त बसुमतारीखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन NDAनि दैदेननायाव बेबायदिनो बाइक रेलि हाबाफारि लानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदिनो फिन दिनैबो आरोबाव क'क्राझार MLA बियाबनि सिङाव थानाय गुबुन गुबुन जायगाफोराव गासै बाइक रेलि खालामनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि MP बिसायख'थिखौ नोजोर बोनानैनो दायो NDAजों फोसावजानाय क'क्राझार लकसभा बियाबनि MPनि बिजाथि जयन्त बसुमतारीखौ राफोद खालामनांगौ, लोगोसे गोबांथार बहरनि फारागथियाव देरहानांगौखौ नोजोर बोनानै बिसायख'थि फोसावदिं हाबाफारिखौ लाबाय थादों। बेबायदिनो बाइक रेलि हाबाफारिफोरखौबो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन NDAनि बानजायनायावनो लाबोबाय थानाय बायदिनो दिनैबो आरोबाव फिन क'क्राझार MLA बियाबनि सिङावनो NDAजों फोसावजानाय जयन्त बसुमतारीखौ नोजोर बोनानैनो बे बाइक रेलि हाबाफारिफोरखौ लादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि दिनैनि बे बाइक रेलि हाबाफारिखौ फ्लेग अफ खालामनानै होफैदोंमोन आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ। लोगोसे बे हाबाफारियावनो BJPनि गोबां दैदेनगिरिफोर जेरै राजिब ब्रह्म आरो गुबुन गुबुन दैदेनगिरिफोराबो हाबाफारियाव बाहागो लाफादों होननानैबो मिथिनो मोनबावनायखौ नुनो मोनदों।
हिराचरनिया बायदि अबर' खालामनानै थांनाय 10 बोसोराव देरहाबाय थानाया दायो जेबो गैलिया। हिराचरनियाबो अबर'फोरनि नामाव गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बायदि मोनथाय होगोन होननानै बिथाङा बुंबोदोंमोन, नाथाय दासिमबो बेबायदि मोनथायफोरखौ रावबो अबर' सुबुंफोरनो होनो हायाखै, जायखौ नोजोर बोनानै दायो UPPL राजखान्थि दोलोआवनो लोब लोब सुबुंफोरा फैगासिनो दङ। बेनि अनगायैबो BPF, जायहा हिराचरनियानि बयनिख्रुइबो साबसिन लोगो, बिथांमोनहाबो सरकारि न'नि अनगायैबो रायजो राजाफोरनो जेबो मोनथाय मोनहोनो हायाखैमोन। दायो UPPL सरकारा बेफोर मोनथायफोरखौ होगासिनो दङ। नंगौ, बेफोर गोख्रों गोख्रों बाथ्राफोरखौ बुंथिनानै होदों BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'। बिथाङा मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा दिनै गरेस्वरआव UPPL राजखान्थि दोलोआव जयनिं जानाय गोबांथार रायजो राजाफोरखौ बरायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बे बाथ्राखौ खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होदों मानगोनां प्रमद बर'। बिथाङा लोगोसे मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला UPPL दोलोआव गरेस्वर ओनसोलाव फ्राय 200निबो बांसिन सुबुंफोरानो जयनिं जादों होननानै मिथिनो मोननाय जादों, जेराव गोबांथार बोराय बैसोनि सुबुंफोराबो जयनिं जादों। बेनि अनगायैबो लाइमोनफोराबो बे जयनिं हाबाफारियाव हाबफैदों होननानैबो मिथिनो मोनबावनायखौ नुनो मोनदों।